बे हाबाफारि धनेश्वर बसुमतारी गोसोखां थान्दै नब्लं बेखेवनाय बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंजोंनो लिंनानै लाबोजानाय बेखेवगिरि सार नोंथां लोगोसे जोंनिनो दखरानि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि मानगोनां बिबानगिरि लोगोसे जोंनि दखरानिनो मानगोनां बारग' बिबानगिरि नोंथांमोन बोरमा बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि मानगोनां सार नोंथां लोगोसे बै इरागदाव गोजौ फरायसालिनो गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि सार नोंथांमोन लोगोसे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जि दिनै थान्दै नब्लांखौ बेखेवनायनि आगोलनो आङो बेखेवगिरिखौ गासैनिबो सिगाङाव खेबसे सिनायथिनो आखायाव लादों बिथाङानो जाहैबाय जोंनि बोरमा दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सार बजेन स्वर्गियारि बिथांखौ गासैनिबो सिगाङाव खेबसे सिनायथिनि थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय सार बिथांखौ बिथांसिम दा बे बेखेवनाय हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय बोरमा दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन आयदायाव थानाय सोद्रोमा नोंथांमोन लोगोसेनो हुंगा 36थि बोसोरसालिया बोरमा दुलाराय दखना बर' फरायसा आफादनि रायदाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन आयदायाव थानाय मावफारि लोगोसे बे बोरमा दखना बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोन आरो सोद्रोमामोन एसेबां गोरों गोरा थासेयावबो आं बादिखौ बे गिलिर बिबानखौ मावनो थिननायजों आं गावखौनो मावनो बादि मोनदों थेवब्लाबो आं karena lah deh apa kita mau pakai balik orang bener karena lewat साबायखर थाबाय सार बिथांनिसिम दिनैनि जि थान्दै नब्लां बे थान्दै नब्लांखौ बेखेवना होनायनि थाखाय आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावनानै हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जोंहा दा दङ नैथि हाबाफारि रानि बर' गोसोखां जामुंसालि बेखेवनाय बेनिखायनो लोगो लोगोनो गासैखौबो बे जामुंसालिसिम थांनो थाखाय खावलायनाय थाबाय